लागासिनो माथो मामा गाबगोरखाबाय नै माने र' सुना र' नै बेखौ लानो नै बेखौ लादो मामा नोङानो गेलेदो दे 10 monthsनि भेक्सिन आरो ओमफ्राय जोंहा नानिया 10 months कमप्लिट जायाखै जासिगोन होनबाबो लानो लिंहरबाय नालाय थांसै गंब्रै लानांगौनो जि गाबसोसिगोन बियो ओमफ्राय जोंनि गामिनि साब सेन्टारावहाय जोंहा दाख्लि सोलाबासै नालाय दा जों बैयावसो नेक्स्ट गामि हारसापारायावसो थांनांसिगोन मामा नों गाबगोन हेजेल गाबगोन नोङो बोरो थाबोबाय थाम्फै अरजादों नै ओरैबो गोजा बै स्कुलावनो बानायगोन ना स्कुलावनो नै बेयावनो बानायो बिस्रा आबैया बुनोसैनो दाना nóng bom giờ được đây là hả béo cái đấy nhỉ lấy kulumbai và cái gì đấy không phải thế này này vậy đó họ nói này thì người này nuôi vậy abi rồi ta bấm cái nào bấm dần xuống ta bấm dần na rồi xuống rồi này mò bữa chiếc này này baby con mà abi con nào đó abi con bu जाबाय हिजेला जा गाबबोबायना हिजेल जि गाबसोबाय गंब्रै थुनायना आखाइ फारनै आथिं फारनै थुजाजोब्बाय एबारहाय गैला 2.5 years ना 3 years 2.5 years आवसोसै खोमा मामा नों गाबदों थांफिनसै नोंनाव बाय बाय